दुब्लि बारियाव गायनाय तरमुज आबाद नै नायनो हागोन नोंथांमोना नभेम्बर मासाव गायजेनदोंमोन जाहैदों। नभेम्बरनि मथा मथि 20-25नि गेजेराव खिन्थु फिथाइया थाइदों। बेयो जाहैबाय माइ गायग्रा एकदम बे दुब्लिया माइ गायग्रा दुब्लि। औ माइ गायखांनानै माबानाय जाहैबाय आरो बिरदाव बसुमतारीनि बियो 2 नं उत्तरपारा गामिया गोबोर हासारल' होदों जाहैदों। नोंथांमोना नायनो हागोन नै फिथाइयाथ' दङ एकदमबारे पुरा थाइदों नै। फार्स्ट टाइम खानाया एबारनो आच्छा एबार बिथाङा माने फार्स्ट टाइम गायदों जाहैदों तरमुज आबादखौ। ओमफ्राय जोलैया एग्रिकालसारनिमोन नामा? एग्रिकालसारनिफ्राय मोननाय औ। आच्छा जोलैया जाहैबाय एग्रिकालसारनि जाहैदों। नायनो हागोन नोंथांमोना नै फिथाइयाथ' थाइदों मोजाङानो। फार्स्ट एक्सपिरियेन्स लाबाय आरो बिथाङा दुब्लि बारियाव गायनानै। ओरैनोथ' तरमुज आबादखौ बांसिन जोङो बालाबारियाव बांगालफोरखौ गायनाय नुयो। खिन्थु दा बिथाङा मोनसे दिनै प्रुफ देखायनो हाबाय आरो दुब्लि बारियाव तरमुज आबाद जायोना जाया बेखौ। नोंथांमोना नायनो हागोन नै प्लास्टिक मालसिं होदों आरो बिथाङा। प्लास्टिकआबो मोनबोफानाय। आच्छा प्लास्टिकआबो माने गभर्नमेन्टनिफ्रायनो मोनबोनाय आरो एग्रिकालसारनिफ्राय बे तरमुज गायनो थाखायनो हरखानाय। नायनो हागोन नोंथांमोना नै एबारसो फार्स्ट टाइम नालाय बांद्राय गुवार गायाखै आरो मथा मथि फिथाइया दङ मथा मथि एकदम बरिया। नायनो हागोन नोंथांमोना नै बेनो जाहैबाय तरमुज आबाद। तरमुज माने वाटारमेलन डेमनस्ट्रेसन फ्लट आरो नै। जों आबादारि होननानै बुङोब्ला मथा मथि मोनसेल' खेथि मावनानै आबादारि बुंजाया। खारन आबादारि जायोब्ला गासैबो खेथिखौनो जोङो मावनो नाजानांगौ आरोखि। दा बिथांनाव तरमुजल' गैया, तरमुजजों लोगोसे जोगोनार दङ। जोगोनार ओमफ्राय दालि दङ। दालियाबो हारभेस्टिं जाबाय बिथांनिया। दालिया दिनैसो फुदों नामा? दिनैनिफ्राय सप्तासे जाबाय माने दिनै मैया एसे रोगादों। आच्छा फेननानैसो दोनदों आं। आच्छा राननायनि मारा होनो। थिगैनो दं। ओमफ्राय लोगोसे नै जोंहा ओरै जुखामबो दङ एसे एनै आरो नोंथांमोननो दिन्थिगोन। बिथाङा बान्दा कफिबो गायदोंमोन नै ओमफ्राय दा बिथाङा फानगासिनो जाहैदों एकदम लकेल अर्गेनिक बान्दा कफियाबो नै फाननानै मथा मथि फ्राय जोबनायनि लामायाव फैबाय। बिथाङा नै सलार दङ, सलारजों आबाद मावो। मथा मथि फ्राय आबादानो बिथांनाव दं आरो एसे एनैबाबो। ओरै बेलेग गुबुन माने प्लटआव टमेट'बो दङ, टमेट' काल्टिभेसन। एबार फार्स्ट टाइम आरो ना तरमुज आबादा? औ एबार फार्स्ट टाइम। आच्छा आगोलावथ' गायफेरखायाखैमोन जेरावबो? गायफेरनाय जायाखैमोन। आच्छा थाइदों मोजाङैनो। मोजां थाइदों ने? थिगानो दं। दा जादासो फिसाजाद जाखो ना मिडियाम साइज जाखो हमनो हाथ'वाखिसै ना? उनावसो हमनो हासिगोन। माबायदि देरबावो। माबायदि देरबावो बेनोथ'। ओरैनोथ' दा देरगासिनो ने? देरगासिनो बेनोथ'। गोरलै गोरलैबो एसे थाइगासिनो दङ। एसे ख्रि नुबावगोन आरो बिसोर देरबा। बिबार लानायाबो दाबो जोबाखै। औ बिबारबो दङना दाबो? दाबो दङ बिजौ ओंखारगासिनो। थिगानो दं बरिया। बिदिनो जोङो माने गासैबो आबादखौनो ट्राइ नायनांगौ ना होमबा? बेनोथ'। तरमुजनि खाथियावनो नै जोगोनाराबो नै फुरा फिथाइ थायनानै देरबावबाय नै नायनो हागोन। जोगोनारबो दङ नै दुब्लि बारियावनो फुरा जोगोनार आरो तरमुज आबाद आरो। टमेट' आबाद नायदो बिरदाव बसुमतारी बिथांनिनो। औ जायो नायदो नै बिराद फिथाइ दं टमेट'आ दायो एकदम लकेल टमेट'। बेहाय खालि गोबोरल' दं जेबो गैया ओरैबादि फिथाइ ख्रि। अर्गानिकथार बिरादनो। जोङो बेसेबां हायो दायो अर्गेनिकखौनो जानो नाजानांगौ बेमार आजारनिफ्राय बारग'नो थाखाय।
बिराद फिथाइ दं माथो ने नोगोद थायखादों एकदमबारे एम्फौ जाबायना देनजार थायखादों फिथाइया एम्फौ जायामोनबाथ' उम समान समान खानानै गारनांगौ दा टमेट' हासार गैयि टमेट' एकदम फ्रेस गोबोर गोबोरल' होनाय आरो